Hello. फैदो दिनै इनिफ्राय राबन सावगोन आरो माने राबन सावो आरो माने लास्ट फुजा खालि बरमायाव राबन सावनाय जायो माने राबननि मुर्ति बानायनानै आरो नोंथांमोना नायनो हागोन नै मेन बरमा ब्रिज मोनबाय आरो मार गारिखा थाबायना थांनांसिगोन जों माने खारनांसिगोन नामा नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नै बेसे गारि guys राबननि पिक्सारा माने फट'खा आरो मार गिदिर बानायनाय जाबाय बेसे मानसि नायनो फैयो नायबानो जाबाय मानसियानो गोजा इफोरो guysमोन माने बमा गावनायखौ सायाव गावसिनबा नोंथांमोना नायनानै लानो हागोन रंगिना संगिना बमा गावनाय
राबन सावनाय नायनो गोसो दोङो बिथांमोना नायफैनो हागोन बरमायाव आरो लास्ट खालि माने राबन सावखालि बिदि बमा गावनाय जायो सोर सोर नायनो गासिनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दे बोराया लागासिनो आरोना फिसाजोखौ बिफाया ओमफ्राय नै जा आब' नायदो थुनै थुनै दोङो आरो मार मानसिखा आरो बे माने फिल्ड आरोना गासिमोन माने आगान होनो नागिरो जागोन ना मायनो खारलायबाय बुङा दा जागोन मा दा जागोन नै बुङा थांदै नै नोंथाङा थांदै होननानै ओइनो खारबावबाय नो बुंबाय नै गैयालै इयाव दखाननि गैया जाया दा जागोन नै लामा जागोन दहैनि केकखौ जागोन मा ओइनो बमाया खारबावबाय होमबा आंनो दुखुना थांसै दा मानसिफोरा थांनायखौ स्टार्ट खालामसिगोन दे जोबसिगोन ना मानसिफोरा थांनो लांसिगोन दे जोबसिगोन ना खावसिगोन राबनखौ दसेनो
राबनखौ खावबाय आरो गाइसफोर माने खावै सायावनो जोङो फैनाय जादों ओरैबायसा मानसि माने ओंखारबोबावाखैनो माने ओरैबायसा हमना जामा बेसे गोजान मा जादों नोङो आइसक्रिम जाना मोजां बुस्थु जानांगौ हामाखौ जाना मिथिबाय ओइ फैसा मानसि फैगासिनो दा नै राबन सावखांबाय नालाय ओंखारबोजोब्बाय फिल्डनिफ्राय बेयाव जाबाय थादो एबा